गरमबा गरम अयथासार भिडिअ खालामथावा आरो अखा हानायबा मोफ्लामलानाय अयथासार भिडिअफोरखौ खालामथावा। स' बेफोर जेखि जाथोआ नेचारेल इलेक्सन टाइमावब्ला आसामनि मन्त्रि मनलाफ्रा 10 जन 20 जनानो जाथों सप्तायाव खनबा 6 बार बिटिसिआव बा बिटिआरआव दावबायफैयो, लेक्सार होफैयो, हर थालांनानै साननै सानथाम थालांनानै लेक्सार होयो। आरो आसामनिफ्राय मन्त्रि मनलायानो जाथों हेमन्त बिश्व शर्मायानो जाथों बिटिआरखौ बा बिटिसिखौ लुथिनो थाखायब्ला बिथांमोना सानथाम सानब्रै थानो हायो। नाथाय दिनै सासे अयनाय भाबै दुथांफ्रा दानख्लाब सुख्लाब बुथारजानाय हिरण्मय खाख्लारि आरो बै जिनाहारि खालामजानाय गवालपारा दुधनैनि बेनि थार बिजिरनाय बिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होजिख्राव बुंनायाव आरो बुंसेयावबो बिथांमोना दासिमबो न्यायखौ होआखै, बे न'खराव गाफैयाखै, खोथा प्रतिश्रुति होआखै। आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायनो खोथाखौ आङो लादों जे हेमन्त बिश्व शर्मा बादि CMखौ जोङो आसामनि थागिबि सुबुं जानानै आरो ट्राइबेल माहारि जानानै आरो जोङो सान अफ दि सयेल जानानै मालाबाबो बेबादि CM मावजि सियाल गोथां बेबादि CMखौ जों लोगो मोननाय नंलान्दां, लोगो मोनाखैबो लोगो मोननायबो नङा। बिनि सायावबो मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन। स' गिबियावनो हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बाथ्राया जाहैबाय हेमन्त बिश्व शर्माया सासे मावजि सिखाव सियाल गोथां सालाक बारा CM। दिनै बे थांनानै थानायाव बिनि हालोदाथ' बै जों हिस्ट'रियाव फरायबोनो मोननाय इन्दिरा गान्धीनि जाबादि हालोद जादों बेखौ गोसोखांहरोब्ला बिथांनियावबो सोरब्ला बेफोरबादि सयज' खालामनो हायैनि बिथांखौ पुरुष बेरफ्रु होयोब्ला जोबोद मोजां मोनगौ आं, खिन्थु बिराद मोजां मोनगौ आं। खारन बिथाङा सासे सियाल गोथां आरो बेबादि CM जों खुनुदिन लोगो मोनफेराखैमोन। दिनै लोगो मोनबाय, सामससे होफ्लानानै बेलसासे लांग्रा, गोदै खुगायाव रायलायनानै सिंजों दन्द्रा खुबग्रा ट्राइबेल माहारिखौ, जनजातिफोरखौ आरो जों थागिबि बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा मालाबाबो गोसो मोजांजों नाया आरो जोंखौ दंस' खालामनो बिथाङा प्लेन लागासिनो दङ। आरो बेनि प्लेनखौ जों बुजिखानानैबो जों मानो अफस खालामनो हायाखै, खोथाया बेसो। दा बाथ्राया जाहैबाय ट्राइबेल सुबुं हिसाबै हिरण्मय खाख्लारि मुसलमान सुबुंफोरजों दानख्लाब सुख्लाब जायगायावनो मोनसे मोजां खामानि लानानै जिनाहारिनि फारसे आरो बै गवालपारा दुधनै जे जिनाहारि खालामजानाय न'खरनि आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर लांसुनियाफोरखौ दिनै न्याय आरो साजा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा होजिख्राव बिगासिनो दं। नाथाय दिनैसिमबो बै न्याय मोननो गोनां न'खरफ्राव जाय भिक्टिम जानांदों बे न'खरफ्राव आसामनिफ्राय सासेबो मन्त्रि मनला नुजाफैयाखै। दिनैसिमबो हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय जेबो आगान सौफैयाखै, जेबो खौरां सौफैयाखै फैनायनि, आरो बिथांमोननिफ्राय जेबो मोनसे सहाय सहयोग होनायनि खोथाबो गैया। गामाखालि दिननिबा बिथांमोना इलेक्सनानो जा बा बिटिआरखौ सोबख'नायनि खायदा कौशलानो जा आसामनि मन्त्रि मनलाफ्रा साब्रै साबा बावहाय हर थानानैबो सप्तासेयाव खनथाम खनब्रै फैगोन लोब लोब। नाथाय दिनै न्याय होनांगौ ट्राइबेल सुबुंफोरनो थार बिजिरनाय होनांगौआव बिथांमोना गैया। अब्ला साननानै नायदो जोंनि सायाव, जों खिलन्जिया थागिबि सुबुंफोरनि सायाव बिथांमोना माबादि नोजोर नायो जोंखौ। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जुदि न्यायखौ होनो हायाब्ला आरो बै भिक्टिम जानाय सुबुंफोरनि फारसे जेबो थाब आवाज दैखोआब्ला उखैहाब सोमावसारगोन, बेखौ दिपेन बर' सारा बुंखाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जा स्टेप लादों बे जोबोद मोजां जादों। बेबादिनो सम नायै राजनितिकफोरजों खारफायाजासे बेफोरबादि हाबाफारिखौ लानायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जे बिटिआर गभर्नमेन्टआबो दाख्लै फेरेंगा सारमोन थांनानै, जिरन बसुमतारी सारमोन थांनानै नारसिननायनि खोथा बिटिआर सरखारनिफ्राय होनदोंमोन। दा बेखौ थाबैनो बिथांमोनाबो नारसिनफाना होनांगौ।
हेमन्तजों गिदिंफानांगौनि खोथा गैया। हेमन्तआ जोंनि ट्राइबेल माहारिजों जेबो मिलायाबो। गुनजेर मासेबो जानो हाया बे, खांख्राइ मासेबो जानो हाया, गुमा मासेबो जानो हाया बे, लाब गैया। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोब्बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।